Deni थाखाय जोंहा जोबथ'लायबाय हेकेन देनि थाखाय हेकेन जोबथ'लायबाय थ' माबायदि मोनदों मोजां मोनदों एसे गाज्रि मोनदों जों मानो थाखाय लागाव एक्शन आयो किमिरा मिना खस्थ' खालाम रिल्स बानायनायनि फर्मुला खारलायथारबाय नों जाजायाखिसै जाया फेलें फेलें ओंखायनो सोलोंना लानांगौ कर्स लाग्रोनांगौ मिथिबाय केमेरा खेबनायखौ आं बांगालफोरनिसो खेबो औ बांगालफोरनो मावनाय दांनाय जानाय लोंनाय गासिबो बिदिनो देन्जार खारदों खिन्थु खारदोंमोन मोजां नुखादोंमोन आंथ' नोंखौ जिरायनानै थानो नों मारै जिरायामोन जिरायफिनलाय आं एसे खारफिनलाय केमेरा लाना खारफिनलाय बिदिमोन दा Let's go let's move गाखोनायसै दा औ जाबाय थाव होमबा जोङो जायगा सोलायसिगोन हा रायजोफोर एसे जायगायाथ' बिराद मोजां मोनफैदों नै मथा मथि जुवाइ रड बेनिफ्राय सोलायसिगोन थांनो ओंखारबाय नेक्स्ट दे वावरे लामाया रं रं जुवाइ हाबबाय केमेरा खेबबाथाय नुवा नायनो बायो आं ओंखायनो खेबनो बायो आं केमेरा खेबबाय बायोनो मोगथां नुवा केमेरायाव नायदोरा मोगथां नुवा होननाय आं ए केमेराना मोगथां नुवा जोङो नै मोनसे जायगायाव सफैबाय माने बैयाव लागोन आरो शुटिंखौ मा नाम बेना जायगाना जायगानि नामा बियो माबा मोनसे जानो हागौ आंनिबा जों मिथिला नालाय आंनिबानो ओमफ्राय ओरैजाय हाजो दंलाजोबो बियो हाजोनि हायेन ओरैजाय हायेन ओमफ्राय ओरै फैगासिनो दङ नै ट्रेक्टर फैगौ खुहा खुहा जाबाय जाबाय खुवा जाजोबलायबायलै जायगायालाय बरिया दारा जायगाखौ मोजां मोननानै फट' लास्रावजोब्बाय नै फ्राव फ्रावनो रमान्टिक फट' रमान्टिक पस्ट बेयो जाहैबाय सबसे रमान्टिक पस्ट भेरि नाइस पस्ट मिस्टार प्रेक्टिकल बसुमतारी एन्ड मुथा मुथि होनदों बेयाव एक्टर एक्ट्रेसफ्रा जिरायनानै दङ नै ड्रन शट लानो नागिरदों